बिटिआर आरो बिटिसि दा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिसिनि बायजोआव थानाय माखासे गामिफोरा मोननैसो सोसनजाबोनानै खौसे सिगाङाव फोसावजाबाय दा बिथांमोना बिसायख'थियावबो बाहागो लानो मोनबाय दा आरो आद्रा थाबावनाय माखासे गामिनिफोरा जे बिटिसिआ बा हाग्रामा महिलारिया सरकार दायोब्ला मावनानै होगोन ना होआ बा गामिया सोसनजाबोगोन ना जाबा बेबायदि गोनो गोथो जानानै दं बिनि सायाव मेडामा मा कमेन्ट होनो सानो बेयो माने गोथौ बिजिरनांगौ बाथ्रा थाबाय दिनै जोङो बिटिआर एकर्डआव जे एकर्डखौ माने इनक्लुसननि बाथ्राखौ जों बरायखादों नाथाय एक्सक्लुसनखौ जोङो मानिखायाखै दानख'नायखौ बबेखानि बे इनक्लुसनावबो एरिया एक्सटेनसन एन्ड इनक्लुसन बेवहाय कन्टिगुवास बाथ्रा लिरनाय दङ कन्टिगुवास नङाबा बे बोरै जानो थेवबाबो सेटेलाइट बेसिसाव दिनै माने जाय बिथांमोना एकर्डखौ खालामनानै लाबोदों बिथांमोना मोनसे रेकर्ड दोननो हिसाबै दिनै गहपुर बिश्वनाथ आरो ढेकियाजुलि बे ओनसोलनिफ्राय गोबां जोंनि रायजो राजा बर'फोरखौ स्पेसियेलि बर' भटार्सफोरखौ बिथांमोना लाबोदों जोङो गाज्रि मोनाखै दुखु मोनाखै बिथांमोननि खामानिखौ जों दुखु मोनाखै मानो होनोबा बिथांमोनहाबो ओरैबो ओरै जाया ओरैबो जाया गोनो गोथो जानानै दंमोन बबेखानि नाथाय चेनेलनि गेजेरजों बाहाय बिथांमोना मोनसेबो अफिसियेल सुबिदा गैया बेनिखायनो जोङो इस्ताहाराव नैबे बिटिसि इलेक्सननि जे जेनेरेल इलेक्सन जानानै थांबाय बिनि इस्ताहाराव जों स्पष्ट बुंदों जे बेवहाय बिजिटिसिनि बेबस्थाखौ खालामना होनाय जागोन सरकार फायखांनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा कमिटमेन्ट होदों आरो जोंबो इस्ताहाराव बेखौ थिखांदों बेवहाय माने बिजिटिसिनि बाथ्रा बेवहाय गायसनहैनाय जागोन आरोबाव बेवहाय साब डिभिजन अफिस मोनसे नांगोन नङाबा एखेबारे गहपुरनिफ्राय उदालगुरिसिम थांलाय फैलाय खालामनायाव बिथांमोना जोबोद खस्थ' जागोन ओंखायनो बेवहाय मोनसे साब डिभिजन अफिसखौ लुनाय जागोन आरो माखासे आद्रा थाबोनाय गामिखौ मावफुंगोन होननानै जोंहा कमिटमेन्ट दङ आरो जों बेखौ इस्ताहारावबो सोखाबाय आरो बेखौ बोरैबा जों बेखौ एखेबारे कन्टिगुवासलि लाबोनो हायो बिटिसि एरियाजों बिटिसिआव बोरै जों सोसननो हायो बे जोंनि नाजानाय थागोन बबेखानि बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे माने एक्सक्लुसननि बाथ्रा दङ बे गनायथावनाय नङा आरो बिथांमोनहा जे एकर्डआव माखासे दफाफोरखौ लिरनानै लाबोदों माबा माबि डेभेलपमेन्टनि बाथ्रा बे जाथावना नङा इन्डिया गभर्नमेन्टआ बेखौ मानिथावना नङा बेयो जोंनि बिटिसि डेभेलपमेन्टनि गेजेरजों सानसेब्लाबो बेफोर इउनिभार्सिटिफ्रा जों हयथ' मालाबाबो लाबोनो हागोन नाथाय जोंहा बेबायदि धरननि मोनसे कस्मोपलिटान सिटि बा दिनैबो जोंहा महानोगोराव सृष्टि जायाखै बिथांमोननि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय ओंखायनो भारत सरकाराबो इतिमध्य रिजेक्ट खालामखाबाय दा गुबै जिनिसा बिटिआर एकर्डआव मावथारनांगौ दङब्ला एनडिएफबिनि केसफोरखौ उइथड्र खालामनांगौ दिनै एनडिएफबि बिथांमोनहा केसआ उइथड्र जाथारनांगोन जायफोरबो गबोदों नाथाय बिथांमोना जामिनावसो गबोदों जामिनाव गबोनाय माने बे जोबोद खस्थ' सोरनाबा बिथांमोननि केसआ गुबुन जायगायाव दङ दा बेवहाय थांनानै बिसोरो कर्टआव हाजिरा हैबाय थानांगौबा मोनसे पानिशमेन्ट ओंखायनो बिथांमोननि केसआ बोरै उइथड्र जागोन बिनि सायावबो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ नोजोर होनाय जागोन औ रन्जन दैमारिखौ लाफानानै बे बाथ्राफोरखौ जों बुंदों रन्जन दैमारिखौ लाफानानैनो जेसेबां दङ लाइफ सेन्टेन्स जानायबो दङ दा मोनसे एकर्ड खालामखांनायनि उनाव बेबायदि थालायनांगौआ जोबोद दुखु गोनां दिनैहाय जोङो नुदों बिटिआर एकर्ड खालामबाय बिटिआर एकर्डआव बबे दफाखौ मावफुंखो बे गहपुर बिश्वनाथ सनितपुरनि रायजो राजाखौ सोसननायखौनो बिसोर बिराद क्रेडिट होनानै सानदों दिनै आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे खेत्रआव आं मोनसे समाल'सना खालामनो लुबैदों बिथांमोना बे बोसोरबायाव बिटिआर एकर्डनि नामाव दिनै मानो जायफोर सान्तिनि थाखाय सुक्ति खालामदों सान्ति सुक्तिया सोरजों जायो एक्सट्रिमिस्टफोरजों जायो बिएलटिजों जे सुक्ति जादोंमोन 2003 सानाव बेबोथ' सान्ति सुक्तिमोन बेवहायथ' दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डआव सिगनेचार होआखै आबबो दंमोन होआखै रावबो होआखै बिथांमोना साननाय दंमोन जे एक्सट्रिमिस्ट ग्रुपजों जों थाफाया इउजि ब्रह्म बिथाङाथ' थोंजोङै बुंदोंमोन जे एक्सट्रिमिस्ट ग्रुप बिएलटि बिसोरजों एबसुआ थाफाया बे मोजां खोथा जायनि थाखाय एबसुखौ सेपारेट स्टेट मुभमेन्टखौ दैदेनलांबाय थादों होनलायनाय बाथ्रा जादोंमोन नाथाय बिथांमोनहा सेपारेट स्टेट मुभमेन्टनि नामाव जेरैबायदि 17 बोसोराव जे संग्रामखौ खालामदों बिथांमोनहा
बेखौ जों नाटक बायदि नुदों नङामोनब्ला नैबे 2020 सननि 27 जानुवारियाव जे एकर्ड जाबाय कुनु मोनसे MOS खौ पाब्लिश खालामालासेनो पाब्लिसिटि खालामालासेनो जाबाय NDP जों जानांगौ बाथ्रायाव जाबाय दिनै NDP जोंनो जुदि शान्ति चुक्तिया जादोंमोनब्ला बहाय प्रमद बर'आ एक्सट्रिमिस्ट ग्रुपजों जाय बिथांमोनहा एक्सट्रिमिस्टमोन समाव टेरराइज एक्टिभिटिसबो जाबोदोंमोन बिथांमोनजों बोरैहाय सुक्ति थाफाखो BLTनि समाव थाफायाखै एबसुआ दा बे प्रश्नआ जों साफ्रोमबो बर' हारिनाव सोंनाया दङ आंनावथ' दंखाथारो थाफाबायानो दे जेनेबा थाफाबाय नाथाय मानो जाय आसल जायजों सुक्ति जानांगौमोन रन्जन दैमारि बिथांखौ गनांगौनि बेलायाव मानो बिथाङा बेखौ नोजोर होदिया जेनेरेल एमिनेस्टिनि गेजेरजों बिथांमोननि केसा गासिबो सिखार होजोबनांगौमोन हाग्रामा महिलारिया जेब्ला सुक्ति खालामदोंमोन 2003 सनाव बिथाङा थोंजों बुंदों जे एबसुनि केडारफोर बा एक्स भलन्टियार फोर्स जायफोर दंमोन BLT केडारफोर बिथांमोननि केसा उइद्र जायाबा आं सहि होआ होननानै बिथाङा गोख्रोङै बुंनो हादोंमोन नाथाय 2020 सननि 27 जानुवारियाव जानाय बे BTR एग्रिमेन्टआव बे बाथ्रा मानो फैदिया मानो लाबोनो हादिया दिनै माने हाग्रामा महिलारिखौ 17 बोसोराव जेबो मावाखै NDPनि केसफोरखौबो जेबो खालामाखै होननानै दाय होनानै बे बोसोरबाखौ बारहोबाय मानो बारहोखो बोसोरबायाव मानो जेबो खालाम हादिया दुखुआ बेनो 1 नम्बराव NDPनि केसबा उइद्र जाग्रोथारनांगौमोन बेनिफ्रायथ' गुबुन दफाफोरखौथ' मावखायाखसै बिसायख'थिनि समावहाय एबसुआ इउपिपिएलनि जानानै रल लानायखौ नुदों बिसायख'थियावहाय इउपिपिएलआ जेनखांनाय लोगो लोगोनो अक्ट'बरावहाय सोमावसारफिननायनि बिथांमोना खोथा बुंदों 125 एमेन्डमेन्ट बिल बा BTR एग्रिमेन्टनि दफाखौ लानानै मावफुंजोबनांगौनि थाखाय दा बेनि बेलायाव मेडामा मा कमेन्ट होनो आंथ' बे बेलायाव थोंजोङै आं दिपेन बर' बिथांखौ बुंगोन दिपेन बर' नोंथांनि बे फाटलामि खामानि मावनाया बर' जाथिखौ लानानै बांद्रायबाय नों दलद था नों मावनो हाखाला मावनो गोसो गैया नों जाथिखौ लानानै दिनै जोंनि फिसाफोरखौ आलाय सिलाय खालामदों जोंनि फिसौफोरखौ आलाय सिलाय खालामदों दिनै BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ जाफुंहोनांगौ होननानै बोसोरबायाव जेबो खालामाजासेनो दिनै नैबे इलेक्सन समाव बिथांमोना जे रल लादों बा बिनि एसे सिगां ज' जानांगौनि गोरोबलायनांगौनि UPPL BPF ज' जानांगौनि जे नाटक खालामदों बे नाटकआबो बिथांमोननि बे नाटकमोन दिपेन बर'नि दुलाराय जोंनि थुनलाइ आफाद बर' थुनलाइ आफाद बर' साहित्य सभा बेखौ इनभल्भ खालामफादों जोबोद दुखुनांथाव गार्जेन बे बर' थुनलाइ आफादा गार्जेन जोंनि बर' हारिनि जों मान होयो थुनलाइ आफाद होनोबा मोनसे आलादा रोखोमनि सनमान जोंहा दङ जों ओंखायनो बारा बाथ्रा बुङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै जों बारा बुङा नाथाय दिपेन बर' बिथाङा जेरैबायदि रल लादों बे नाथाय दिनै जोंनि खुगायाव जों रायलायनो बाध्य मैया सम इलेक्सननि सिगां एबसुनि थाखाय नंगौ खोथाखौ बुंब्लानो बिथांमोना बिग्रायखाङोमोन प्राइमारि प्रेस मिट खालामहोनानै सोरखौबा निन्दा खालामनाय सोरनिबा बुन्था सावनाय बिथांमोननि केरेक्टारा दिपेन बर'नि समावसो नुजादों सिगांनि एबसुफोरनि समाव नुजायाखैमोन जाथिखौ सोर सिबियाखै जायफोरबो दिनै बाथ्रा बुंदों एबसुनि भुलफोरखौ नुना बुंदों बिसोरबो हारि सिबियारि नङा नामा बिथांमोनाथ' हारिनि थाखाय थैस' थांस' सोरबा EM GM मन्त्रि MLA जाबाल' हारि सिबिनाय जायो नामा आन्दोआव थानानै मोनसे जथेस्थ' हारिनि थाखाय खामानि मावग्राफोर दङ बिथांमोननि गोसोखौ मानो हमदांनो हायाखै दिनै 16ता बिथांमोनजों आफादनि नामखौ लादों हारिमु आफादखौ लाफानानै थुनलाइ आफाद आइजो अनसाय आफादखौ लाफानानै 16ता आफादफोरखौ लाफानानै दिपेन बर'आ जे लिडारशिप लानानै ज' जानायनि बाथ्रा बुंदों APPखौ मानो रायखाङाखै बनसुखौ मानो रायखाङाखै आरो गोबांथार दङ आरो बर' जाथियाव इन्टेलेक्सुवेल गैया नामा गिदिर गैया नामा जों लागोयाव स्कलारफोर गैया नामा बिथांमोनहा बे ज' जानाय हाबाफारियाव दायित्व गैया नामा बिथांमोनखौ मानो इनभल्भ खालामाखै मानो थोंजोङै दिपेन बर'आ हाग्रामा महिलारिखौल' मानो सरसोमनो नागिरदों बे जोंनि गेजेराव मोनसे प्रश्न दिनै ज' जानायनि बाथ्रायावबो बिथांमोनहा थोंजोङै बुंबाय प्रमद बर' आरो UG ब्रह्म बिथाङा बिथांमोननि रायलायनायाव फैदों होननानै बिथांमोनहा माबायदि फैयाखै जों नुवाखै खारन बिथांमोननि रिटिनजों जेबो लेटार नुवाखै हाग्रामा महिलायाथ' रिटिन स्टिक हरदोंना लिरनानैनो लाइजामखौनो हरदों रायलायनायाव आंहा गोसो दङ समखौ मानो नेयाखै
आरो माने इलेक्सननि सिगाङाव बाध्य खालामनानै मा खालामनो नागिरदोंमोन बे दिनै स्पष्ट साफ्रोमबो रायजोआ मिथिगौ। आरो दिनै दा अक्ट'बर दाननिफ्रायनो बिथाङा जे संग्रामनि आवाज होबाय, थांनाय इलेक्सनाव बिथाङा इउपिपिएलखौ सापर्ट होनांगौनो थोंजोङै सापर्ट होनांगौ होननानै जोंनि गथ'फोरखौ बाहायबाय। जायगा जायगा जों नुदों थाखा राननो थांनायाव हमजानाय। संघातआ सोरजों फैदों? संघातआ सोर खालामदों? गन्दगला सोर खालामदों? दिनै मोनसे मिडियाआवथ' नुदों सासे बोराय मानसिखौ एबसुनि गथ'आ नाज्रायलायनाय, लाजियाखै नोङो दिपेन? फिसौजों मानो बिबौखौ नाख्रांहोखो? बिफाजों फिसाजों मानो नाख्रांहोखो? बिमाजों फिसाजों मानो एखेबारे अनलायनायखौ मानो गोजानाव दोनखो राजनितिनि थाखाय? सामान्य इउपिपिएलखौ देरहानो थाखाय। ओंखायनो दिपेन बर'नि बेफोर आखला जोबोद जाथिनि गेजेराव मुगैथाव फैदों। आं स्ट्रंलि बुंगोन, आंबो संग्रामजों फैनाय मानसि, आंखौ बर' हारियाव मिथियै रावबो गैया होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। आरो आंहा जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दं बे हारियाव। ओंखायनो आंहा बुंनो मोन्थाय दङ। बुंनो मोन्थाय गैया बुङो। एबसुनि सायाव जोंहा मोन्थाय गैया नामा? जों एबसु नङा नामा? एबसु सोरजिनायाव जों गैया नामा? एबसुखौ लानानै जोङो गौरब खालामबोआखै नामा? जों दिनैसिमबो एबसुखौ मान होयो। एबसुखौ मान होयो, नाथाय दिपेन बर' नोंखौ मान होनो हाया। आं गनायनो हाया दिपेन बर'नि डिसिसनाव। आरो दिपेन बर' दलद थानाया मोजां, नों हाखाला जोंनि गथ'फोरनि सायाव बुखावनाय दालाबोसै। आरो संग्रामनि नामाव दिनै हाग्रामा सरखार फैबाल' संग्राम खालामगोन नामा नोङो? मा लाबोनो नागिरदों? दिनै सान्थि प्रक्रियाजों फैनो नागिरदों। नोंथाङा लुबैदोंमोन बिपिएफ इउपिपिएल ज' जानांगौ। होमबा दिनै हाग्रामानि सरखाराव मानो मरेल सापर्टनि गेजेरजों मानो हाबफानांसिगौ होननानै मानो बुंनो हाया? दिनै मानो अपोजिसननि स्ट्रं रल लाहोनायावसो मानो नाजादों नोङो दिपेन? बे गोरोन्थि नोंनि दिपेन बर'। आं नोंथांखौ गले गले बुंगोन। आरो नोंथाङा सामलाय हाला, दलरै थादो नोङो, नागारदो नोङो एबसुखौ एबसु बायदि थांनानै थानो होदो। बर' थुनलाइ आफादखौ गोथारखौ दिनैसिमबो थुनलाइ आफादनि सायाव खुगा खेवजेनाखै। नाथाय बोराय मानसिखौ लानानै दोङो राजनिति दागेलिसै। थैनोसै समाव बिथांमोनहाबो मोजां खामानि मावनानै थांथोंसै। बिथांमोनखौ गाज्रि खामानियाव इनभल्भ दा खालामसै दिपेन बर'। आंनि खोथा स्पस्ट। नोंहा माखौ लानानै आन्दलन खालामनो नागिरदों जों नुहुरखाबाय। दिनै फरायनायनि सम, गथ'फ्रा फरायथों, सान्थियै फरायथों। बिथांमोननि फरायनो मोन्थायखौ होनांगौ सरखारनिफ्राय। सोरबा जुदि फरायनो मोनाखैबा, सोरबा गथ'फ्रा थाखा फैसानि अभाबाव फरायनो मोनाखैबा, सोरबा नोरजिया जानानै दंबा, लोमजानाय साजानाय, बेखौ आसि थुनानै हो सरखारनो। ओमफ्राय बोरैहाय लेखा गोरों खालामनांगौ बेखौ दैदेनलां नोङो। खामानिया जोबनो थाङाखै।